खोनासं नोंसोर सानैया जुदि खिन्थायोना गावगोन चुम चुम चुम। नोंसोर सानैखौ गावनानै थख्रा थख्रि खालामनानै सैमानो जाहोगोन। गोसोआव लाखि दे गथ'फोर। जुदि मैनास्रिखौ जोंफोर नाख्लायनो होदों होननानै खिन्थायोना नोंसोरखौ गखाया दे गखाया। खोनादोंना खोनायाखै नोंसोर सानैबो? जागोन दे खिन्थाया रावनोबो। नोंबो खिन्थानाङा। खिन्थागोन ना मायो नोङो हा लांब्रा खिन्थानां। नोंस्रा आइनोबो खिन्थानाङा नोंस्रा आफानोबो खिन्थानाङा। खिन्थाबानो खिन्थु थिसुम थिसुम गोसोआव लाखि हा थैखाबाय नोंसोरखौ जुदि मालाबाफोर खोनायोना गाबोन खोनाबा गाबोन नोंसोरखौ न'आव थांनानैबाबो थिसुम थिसुम गावहोगोन। जागोन दे खिन्थाया रावनोबो खिन्थाया आइनोबो खिन्थाया आफानोबो खिन्थाया गामिनि मानसिफोरनोबो रावनोबो खिन्थाया। जोंफोर न'आव थांसै नोंसोर जुदि खिन्थायोना थैखाबाय दे खिन्थु बुंना दोनखाबाय थां। साला गिखाबाय बिसोरो खिन्थानाय नङा बिसोरो खिन्थानो हानो बिसोरो थैगोन बिसोर खिन्थाबाथाय। आयै जिखि जाया मैनास्रिया दिनै फिनिश जाबाय दे बापरे बाप दासो सुवा गबाय। बाबा थारैनो मैनास्रिनिफ्राय दिनै मुक्ति मोनबाय जोंफोर सानैया बिमा फिसा। दानिबा नोंनि थाखाय मोजां सासे बिहामजो नायनांगोनहाय। इस बापरे बाप। आयो इसोरनि अननायाव दिनै जोंफोरनि खामानिया जागबाय दे। मालाबानो मावनांगौमोन जोङो गोसोआवनो फैयाखैमोन ना आइडियानो फैयाखैमोन। औलै आयै थेवब्लाबो दाबो जेबो नङा दे मैनास्रियालाय मा मोनदों दे जोंनि न'आव फैनानै साजाल'सो मोनदों बियो। खम साजा होबाय जोंफोर बिखौ ओंखामखौबोथ' थोजासे होखाया बेनो आरो बेदर जाबाबो हारा दरसे ना जाबाबो नानि सुल'सो होयो जोंफोरो। बाबा सुख सान्थि मोनबाय दे गोसोखौ दिनै स्रां मोनबाय बेखौ। आयै दायो बोरमा बेदर सेरसे लाबोगोन आङो दोखो जागोन दिनै आङो नोंबो जानांगोन आयै। बाबा दोखो जानांगोन दिनै एकदम डाबल। सेन बोरियाव फैगबाय दे इसोर। ओरैबायदि ग्रं ग्रं गोथौना हाखराबो नैबे आं थानायखिनियाव इसे थौले नै इसे थांबानो ओरैबायदि गोथौना माने गबखायो। बे पापरिया आंखौ मानो नाख्लाय हरनांगौ दे आं मिथिगौ बैसोर बिमा फिसा सानैयानो आंखौ नाख्लायनो होदों होननानै। एसेबां गाज्रि बिसोरो मा सानदों जेनेबा आंखौ बिसोरो सानस्रिनो रोङा सानदोंमोन खोमा। आं सानस्रिनो रोंगौ गबदा आरो गबदानि बिमा। आं नोंसोरखौ थगायदोंसो। आं मिथिखादोंमोन नोंसोर सानैया मायबा नङा मायबा प्लेनिं बानायखादों होननानै। मानोना नोंसोर आंखौ सानस्रिनो रोंगौ ना रोङा होननानै 10 बारसो सोंदों। बिसोरो पापरिखौ नाख्लायनो होदों आंखौ। नाथाय बे पापरियाबो मानो नाख्लायनो होनांगौ देनाय आंखौ। बिसोर नाख्लायनो होबान्थाय बे पापरिखौ इउज खालामदों साला बिसोरो। ओरैबायदि गाज्रि नोंसोर बिमा फिसा सानैबो। आंबो नोंसोरखौ मोनथियै रखम दिन्थिफ्लागोन। जेनेबा नोंसोरखौ दाय हम आङो पापरिखौनो हमगोन। आंखौ नोंसोर सानैया बुथारनो थाखाय नाजागासिनो ना? नोंसोर मा सानदों आंखौ बुथारनो हागोन सानदों नामा? आंबो एसेबां सहसाव बुथारजाया नोंसोरजों। बास जाबाय बेसे सहायबावनो आङो। हाबा जानायनिफ्रायनो ओरैबायदि सहायबोबाय आं नोंसोरनि साजाफोरखौ। बेसे सहायनो आङो आरो आं मानसिसो। आंनि मोसौ गलाबनि आथिंखौबो नोंसोर सानैयानो सिफायदों आं मिथिगौ। नोंसोर आंखौ साजा होनो थाखाय एसेबांबो गाज्रि जानाङा मानसिया। नोंसोर आंनि गलाबखौ आथिंखौ सिफायबायानो। आंखौबो बुथारनो नाजादोंमोन नोंसोरो नाथाय हाया नोंसोर आंखौ बुथारनो। आंबो एसेबां सहस नंला। एबारनिफ्राय आंबो एसे गोरा जानांसिगोन स्ट्रं जानांसिगोन। रावबो मानसिया एसेबां अयथासार सहायबाय थानो हाया। आं खायसे जाम्बि बायदि सहायनानै दङ नाथाय आं एबारनिफ्राय सहायला। गबदा आरो जोदौस्रि नोंसोर एबारनिफ्राय आंखौ जेबो खालामनो हाला। एबारनिफ्राय आंबो गोरा जानांसिगोन। आंबो गोरा जानोसै। बे जिउआव ना एसेबां गुरै जाबा सोलिया।
गोरा जानांसिगोन आंबो लहा बायसि अन्थाइ बायसि गोरा जानांसिगोन मैनास्रिया दिनैनिफ्राय सोलायबाय नोंसोर आंखौ हाजारखि खामानि मावनो होआ मानो हाजारखि साजा होआ मानो थेवब्लाबो आं नोंसोरजों मोजाङै संसार जालांनो सानदोंमोन नाथाय नोंसोरजों जाला नोंसोरनिया बांद्रायबाय जोदौस्रि आरो गब्दा मालै लोगोफोर मा दिनै मैनास्रिखौ थांखांफिननाय नुनायखाय बोरै मोनखौ नोंथांमोना जायबा मोजां मोनदों मैनास्रिखौ थांखांफिननायखाय लाइक मोनसे होदो आगोबा कमेन्ट हरलायदो आरोना अब तो मजा आने वाला है लोगोफोर मजा नोंथांमोना नायनानै एकदम इसेबाबो मजा नांगोन आरोना मजा होने वाला है मजा बेनिखायनो जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोनालाय मा आंखौलाय मा साबस्क्राइबखौनो खालामथारा चेनेलानो देरनोनो रोंथारा आंनिया मालायफोरनिया देरगासिनो आंनियाबा मानो देरा मोनथिला दे आरोना मोजाङानो नङा खोमा मोजाङैनो बानायनो रोङा खोमा बेनिखायनो देरा सम साननाय लाङो जेबोखौनो रोङा खोमाहाय आं होननानै बेनिखायनो माने चेनेलानो देरनो नागिरा गुबुनफोरनियालाय माथो एकदमहाय फाय देरलाङोहाय जागोन साबस्क्राइब खालामाबाबो जागोन सोलिगोन जेनथेन मेनथेन 50K जाबाबो जागोनहाय गायदिनि चेनेला थेवब्लाबो आपुना खुश हो जाएगा राजा अबाव थांखोहाय नामखौनो बावलायलांबायहाय आं लोगोफोर मा नाम दोनदोंमोनथाय आङो आदानि फिसालानि मुंखौनो मा नामलै एकदम खर'नि माबायानो थारानो थिग नंलाहाय लोगोफोर राजा गल' दासो गोसो फैबाय दे गल' स्कुलाव जोहोलाव दोनगोन र' राजानि नामखौ राजा थुनाय जोंना बै अम्बिखि लानायाव थांनि अम्बिखि आनि लानायाव बिसोरनाव जलफि फिथाइ दंसैहाय आसार खालामनांगौ औ आसार खालामना दोननांगोन दग्रि जानांगोन आरो दिनै खाजिबो जानांगोन ना नोंथ' जानो हाखाया गथ' मानसि हागौ आं जानो आं गोखै जानो हागौ गोखाबो जानो हागौ आं सिलिखा फिथाइखौबो जानो हागौ गथ'फोरा देन्जार खालै माबा गोखै बा गोखाफोरखौनो जानो हासै जोंनो हाबा थांनि र' अम्बिखि सेलेफि लानायाव साला सेलेफिया थांगोनबो मा दानो एकदम हौवाजों रायज्लायबाय थानायसो नुगोन एनि टाइम वेटिं हाबा जाबाबो जासै आरो थाब हाबा मोनजानाय बायदि ओरैनोबा हाबाखौनो मोनजाथाराखै हाथाय एरगासिनोसोमोन आङो एकदम नाथाय माथो हाबायानो जायाखै एबार बोसोरावलाय बारा थौ थांनि थौ राजा थौ नोंहाबो माखौ गल'ल' नायबाय थाखो थौ फैनायनो आंहा थुनथुलु आरो थुनथुलिनो आदारबो होनांगौ आइमोनाबो गैया हाथायाव थांदों मना लानि नामा नांलाया मना सना बिसानायावनो प्लास्टिक दंसै गिदिर प्लास्टिकआवनो सोना लाबोनोसै होनबालाय थौ माथो 7:30 जाबाय जमुनिया दाबो मानो सिखाराखै दिनै ओरैनोबाथ' आंजोंनो सिखारो 5:30 6:00फोरावनो दिनै मानो सिखाराखै बियो सानसेबो 7:00लागै थाफेरायानो बियो थाबाबोहाय 6:00सिमफोरल'सो थायो जेनेबा आंजोंनो सिखारो आं 5:30आवनो सिखारोना बेबो आंजोंनो सिखारखायो मालाबाल'सो 6:00 बाजियाव सिखारो दिनै नै 7:30 जालांबाय बारबायसो 5 मिनिट दे थाथोंसै दे मालाबा बिदिनो गोबावै सिखारनो लुबैयोना आरो गोजांबो बोथोर ना मालाबा समाव बाखांनायबो मोनो आंबो बायोना मालाबा थेवब्लाबो आरो जों दा हाबा जाबायना सिखाराबाबो जाया दे उन्दुथों दे दिनै जेबो नङा बाजै साहाया जाबायना औ जाबायथ' र' जोंफोरथ' मालाबानो लोंखांबाय नोंसोरल'सैसो आरो गुसु जाबाय खोमा आङो फुदुंना लायनि बाजै नोंसोर आंखौ जोबोद गाज्रि मोनदों न नोंखौलाय मानो गाज्रि मोननो दे मिनिसोरां नोंनि मेगनजों जुदि एसेबो मोजांखौनो नुवाखैबा जोंलाय आरो माथो बुंबावनो बयहाबो आरो गावबा गाव सइस औलै बाजै मानोबा आं जमुनाखौ फसाया गाज्रि मोननाङा दिनै आं नंगौखौसो बुंदों दा फसाया नालाय फसाया होनना बुंबाय थेवब्लाबो बोरैबा मोनो बेनि थाखायथ' आं दा थांनो नागिरदोंना नोंसो आंखौ ब्रा लाखिबाय दङ मिनिसोरां जमुनाया दुखु मोनगोन मिथिगौ ना नों फसायाखैबा फसायाखै आरो नोंखौथ' बियो ब्रा मोजां मोनबाय थायाना जेनेबा मोजांखौथ' मोनाखै देनाय थेवब्लाबो जेनेबा मोजां मोनगौमोनबाबोथ' दा बियो मोजां मोनलाना बियो बुजिखाबाय बिदि होनना आरो नोङो सुथि लाना फैनाय मानसियानो लोगो थांनो नागिरबा बेथ' दुखु मोनखागोन ना जेनेबा बियो मुगैनाय बायदि मोनगोन ना
आं बेखौ मुगैयाखै बाजै माने आं मानो थांनो नागिरदोंमोन मिथिगौ ना माने आं बेखौ नुबाथाय एसे बोरैबा मोनो बेनि थाखायथ' आं बिनि खाथियाव थाङायानो आरो रुमनिफ्राय बाहेरायाव ओंखारनो नागिरा दालाय माथो खालामदों बेलाय जमुनाया सिखाराखैयानो दिनै दासिमबो सिखाराखै होमबा ओहो सिखाराखै दिनै उन्दुनो लुबैदों खोमा उन्दुथों दे ओरैनोबाथ' फुङावनो सिखारो न' 4:30फोरावनो सिखारो दिनैलाय माथो 7:30 बारलायलांबाय 8:00 जासिगोन उन्दुथों दे उन्दुनो लुबैदों खोमा दिनै बाजै आङो साहाखौ हारसिंनो फुदुंना लोंसैलै बे जमुनाया दिनै मानो सिखारमाराखै ना हारसिं थानायखाय बिराद आराम मोनदों बियो बिदिबो जानो हानाय मैया आरो बियो आंजों थायासैना बै मोनसे रुमावसो थादों माबा बै रुमाव थानो लुबैदोंनो बियो रुनाया मानो सिखारमाराखै बियो दाबो आं खेबसे नायैनि उन्दुदों ना मबाइलसो नायबाय दङ मबाइलखौथ' बेफोरबायदि नायना थाया आरो बियो फुङाव सिखारखायो सिरि मोननाय लोगो लोगोनो आयै गप्ता आयै गप्ता मैनास्रि आयै गप्ता नोंसोर सानैयाथ' आंखौ दैयाव गब'ना थैबाय सानदोंमोन नाथाय आं थैयासै बोरै बासिखो बोरै थ'नोङो थांखांफिनखो माने बोरै बासिना फैखो सानै मानसिया बासायदों आंखौ बिसोर आंखौ नुनायखायसो नङाबाथ' आंथ' गब'खागौमोन आंथ' सानस्रिनोबो रोंखायाना आयै आंखौ पापुरिया मानो दैयाव नाख्लायना हरदोंमोनबा आं हमनानैनो मोनासै बियो नोंखौ दैयाव नाख्लायना हराखैथ' नोंनि जि सुनायखौ नायनो थांनि र' होननानै नोंनि खाथि मोनहैनाय लोगो लोगोनो फिस्लायना गोलैदों बियो ओमफ्राय बेयावनो नोंबो बिदिनो माबाबाय आरो गोलैबाय माने भुलावनो गोलैफ्लांबाय बिदिनोथ' खोनानो आयै नङाबालाय आंखौलाय पापुरिया मानो दैयाव नाख्लायना हरनो दे सासे गथ' मानसियानो नङा होमबा आयै बियो माने आंनि जि सुनायखौ नायनो थांनायावनो बिदिनो फिस्लायना गोलैमारदों खोमा दे आं दासो बुजि मोनबाय माने मैनास्रि बाजैनि दुगैनायखौ माबा जि सुनायखौ नायनो थांनि होननानै बियो फैबायलै जोंबो फैफाबाय ओमफ्राय खाथियाव थांनाय लोगो लोगोनो गथ'आ फिस्लायना गोलैबायना ओमफ्राय नोंबो बिदिनो गोलैफाबाय आरो मानोथ' फैनाय बियो जोंहानि न'आव माबाहाय आङो फिथासो जानो लिंदोंमोन सानैखौबो ओमफ्राय माबा नोंखौ जि सुनो थांदों होननायखाय बिबो नायनो फैनो ओंखारबाय जोंबो आरो दोनफैबाय नोंथ' सानस्रिनो रोंमारा न' रोङाथ' र' आंखौ सानै मानसिया बासायनायखायसो बै गामिसिम थांदोंमोन आङो बालामारा गामिसिम थांदोंमोन आङो बिसोर गामिनि सानै मानसिया आंखौ बासायनायखायसो नङाबाथ' आङो मालाबानो गब'ना थैगौमोन माने बिसोरनि गामिसिम मोनहैद्रायाखै बिसोरो जे सारबाय दङमोन ना ओमफ्राय बिसोरो आंखौ लायनायखायसो जेनथेन थैनायनिफ्राय बासिग'बाय दे आङो गप्ता नङाबाथ' आंथ' दिनै थैगौमोन इसोरनि अननायाव आंखौ बिसोर नुनायखायसो बेनिखायनोथ' सानस्रिनायफोरखौ फोरोंना लानांगौ सोरथ' मोनथिगौ दे बेफोरबायदि जागोन होननानै थेवब्लाबो दि आं बासिबोबाय ओमफ्राय मा जिफोराथ' सुखांजोबाखैमोन ना नोङो आंनिना गांथामल'सैमोन बेयावनो बिदि जाबायना आयै आं दा बेखौ गाबोन सुसिगोन दे दै मोनलोंदों आङो आयै एसे बोरैबा मोनदों आयै मा बिसोर सानैया मानो बासायनांगौ दे मैनास्रिखौ एसेबां मोजां चान्समोन बेफोरबायदि चान्स अबाव मोनबावनोलै आयै औहाय दा मा जागोन दिनै आयौ दा आरो जोंखौ थगायना दोननायखायसो नङाबा मा जागौमोन दे बै पापि सानैयालाय मानो बासायनांगौ आरो बियो सानस्रिनो रोंखाया औलै आयै सानस्रिनोथ' रोंखाया दा बिसोर सानैया बासायनायखायसो बियो बासिबोबाय आंलाय साला थैबायसो सानदोंमोन जिन्दासो फैबाय होमबा मानसिया आयै मा जाबावगोन प्लेनिं बानायबावलै आयै प्लेनिं बानायबाव आंनो मैनास्रिखौ नाङालै आं बेनि मोखां नायनो बाबाय बाराबा आयै बुथारनानै एकदम फबना दोनसै खोमालै आं नायनो बासोबाय मानसिखौनो र' थान्डे दिमाग से सस' दंबाव र' मायबा नङा मायबा मोनसे खालामनानैबाबो बेखौ फिनिश खालामनांगोन नङाबा आंबो नायनो हाया बेखौ नाङा आंनो सानसे नङा सानसेबाबो बुथारखागोन बेखौ नाङा आंनो बेफोरबायदि बिहामजो साइस गैया फाइस गैया भिखारिनि फिसाखौ नाथाय बोरै आयै बोरै र' एसे फैसा जमायग्रोनि
फैसा जमायनानै एकदम गुन्दा लागायना होगोनलै बुथारनो। जेरैखिजाया मानो आयै जिखिजाया मैनास्रिखौ बुथारनांगौल'। मैनास्रिया थैनांगौल'। बुथारगोन आबा बुथारगोन, नों टेनसन लानाङा। आं दङना नोम्मा जोदौस्रिया, टेनसन खालामनाङा नै आबा। माथो जमुना गैनायानो थाङा। आया अबाव थांखो बेलाय? जमुना अबाव थांमारखो? बेथ' फुंनिफ्रायनो सिखाराखैमोन, बिसिनायावबो गैया, बेथ' बाथरुम लेट्रिनावबो थाङाखै। आया अबाव थांमारखो मानसिया? ओइ मिनिसारां आयै। मायो बाजै मा जादों? मा जादों? जमुनाया गैया नुवाखै? अबाव थांखोबा? मा जमुनाया गैया? अबाव थांखो बेलाय? जमुना बिहामजोआ न'आव गैया? ओहो आयै, नै रुमावनो गैया। मैया हराव बियो हारसिं थागोन होननायखाय आंबो जागोन दे होननानै आं बेखौ हारसिं दोनबाय। माथो रुमावनो गैया। आंलाय मानो सिखाराखैसो सानबाय दङ, नाथाय मानसियानो गैया। अबाव थांखो बियो? आंनि मबाइलाव रिसार्जबो गैया, जोबना दङ। देनाय मिनिसोरां, देनाय फन खालामनाय। अबाव थांखो बियो? र' अबाव थांखो बियो? आरो थांनानै अबाव थाहैनो नागिरदों बियो? आं थांना होनना बुंबायानो। माथो फनखौनो रिसिभ खालामा बाजै? मानो रिसिभ खालामाखै बियो? सोरबाखि बिदि सिरि सिरि थांखुमायो? आंनि थाखायनो थांबाय बियो बाजै। बियो दुखु मोनबाय दं खोमा गोसोआव। बेनि थाखायथ' आं थांनो नागिरदोंमोन। आं थांबा खिजानिबा थागौमोन खोमा बियो। नङा, दा बियो थांनानै अबाव थाहैनो नागिरदों? रावबोआनो गैया। आरो बिसोरनि न'आव बेसेबा दरजा बुनाय, खिरखि बुनाय जाबाय दङमोन। मा खालामनो नागिरदों बियो? अबाव थाहैनो नागिरदों? दाथ' जोंबो न'आव रावबो गैया जोंहा। आं सानदोंमोन साननैसोनि उनाव टिलु मोनना फैगोन होनदों। बिसोरनि न'आवनो दोनहैगोन होनना सानखादोंमोन आङो। मानो थांब्रबनांगौ देनाय बियो? मानो थांखुमानांगौ? मैयाल'सो आं एसेबां बादा होबाय थांनाङा होननानै। मानो थांनांगौ बियो? ओरैनोबा दिनफोरानो गाज्रि सोलिखादों। देनाय मिनिसोरां, आरो हरबावनाय फनखौ एबार रिसिभ खालामनोबो हानाय। सोरबाखि बेफोरबायदि सिरि सिरि थांखुमायो आरो। गाज्रि मोनबाय खोमाय बियो जोंफोरखौ, बेनि थाखायनो सिरि सिरि थांखुमाबाय। आंबोथ' बेखौ थांनोनो होआखैमोन, साननैसो थाबावनो हायोमोन ना। आरो आयै, बिनि आखायाव फैसायानो गैया। ओजों न'आव थांनानै मा जाहैनो नागिरदों बियो? दिनै मिनिसोरां, दिनै खेबसे फन हरबावनाय। आं खोनासंनो लुबैथारबाय बियो अबाव थांनो नागिरदों। मालाय नाफायाबो जायबा बेखौ मोनदोंमोन ना, बिसोरनि न'आव थांबायनो। सोरजों थाहैनो नागिरदों बियो? दे मिनिसोरां, दिनै खेबसे फन हरबावनाय। हेलौ जमुना, नों अबाव थांखो? आङो न'आव फैबाय। मा? नाथाय नोङो मानो थांखो? नोंखौथ' जों रावबो थांनो होआखैमोन। आइयाबो आरो बिबारि बाजैयाबो आंबो। नों मानो थांनांगौ दे? मिनिसोरां, आङो रावखौबो असान्ति खालामनो गोसो गैया। नोंथ' आं थानायनि थाखाय थांनो नागिरदोंमोन ना। जेनेबा नोंथ' सप्तासेनि थाखाय सुथि लाबोदोंमोन, नाथाय आंनि थाखाय नोङो थांफिननो नागिरदोंमोन। बेनि थाखायनो आंबो आरो नोंखौ मानो बेफोरबायदि असान्ति होनो दे। नों मालाय थानो नागिरदोंमोन न'आव, बेनि थाखायनो आं फैनाय जाबाय मिनिसोरां। आरो मिनिसोरां, नोंसोरनि न'आव मा होननानै थाबाय थानो दे आङो? जमुना, नोंनियाथ' रावबोआनो गैया न'आव। नोङो ओजों सोरजों थागोन? माथो नोंसोरनि न'आवबो दरजा बुनाय, खिरखि बुनाय जाबाय दङमोननो। नों सोरजों थाहैगोन बेजों, रावबो गैयाबा? जागोन, हारसिंनो थागोन आङो। सैमा मानै फिसिनोसै, ओमफ्राय माथ' लोगो नांबावगोन आरो। जायो, खाफालावनो बेफोरबायदि हारसिं लिरनाय दंखायो नालाय, बिदिनो सोलिनांसिगोन हारसिङैनो जिउखौ। दे, नोंसोरबो आंखौ गाज्रि मोननाङा। आंबो नोंसोरखौ गाज्रि मोनाखै। नोंसोरखौ खिन्थायालासिनो फैबाय आङो। नोंसोरो गाज्रि मोननाङा दे। ओइ जमुना, नों मा खिन्थायालासिनो फुङावनो सिरि सिरि थांखुमाखो हा? बियासो सैताननो। बेनि थाखायथ' बियो आंजों मैया थायाखै, हारसिं थादों बियासो। खारखुमानो मोननाय नङा होननानै। नोङो जों सोरजों थाहैनो नागिरदों जमुना? साननैसो थाबावनोथ' हायोमोन ना। टिलु मोनाथ' साननैसोनि उनाव फैखासिगोन होनना बुंदों। आं नोंखौ बिसोरनि न'आव दोनहैगौमोन ना साननैसोनि उनावनो। नों मानो थांखोमानांगौ दिनै? ओइ आब', जेबो नङा। नोंबो आरो आंखौ थानो होबाय थायोना। फैनोनो होआ, बेनि थाखायनो आं नोंखौ दिनै जेबो बुङालासिनो खिन्थायालासिनो फैनांगौ जाबाय। आब' आंखौ गाज्रि मोननाङा दे। गाज्रि मोननाङा, आंबो नोंखौ गाज्रि मोनाखै। गाज्रि मोननायनि खोथा नङालै जमुना, नोङो जों सोरजों थाहैनो नागिरदों? माथो गुन्दा सिखावफोरा दरजा बुगासिनो हा, दरजा खिरखि। नों बोरै थानो नागिरदों? आब' जेबो नङालै। जेबो नंगौ। ओरैनोबा नोंसोरनि न'खराव गाज्रि सोलिगासिनो। नों आरो हारसिं थाहैनो नागिरदों आरो जों?
न'खराव सोर दंबावो आरो आब' आंनि अनगा आंल'सो हारसिंल'सै आंबो थैबा मोजांसो बेसेबां मोजांसो मोनगोन आं आब' जमुना मा हारसिं जोंफोर नोंनि जेबो नङा नामा नंगौ आब' नोंसोरबो आरो हाबा जालांबाय बेसे नायबाय थानो दे आंखौ मानो नायबाय थानो हाया नों हारसिंखौनो जोंफोर फिसिनो हाया नामा थेवब्लाबो आब' बाथ्रा दङलै एसे डिस्टार्ब जायो बेफोरबायदि नङालै जमुना नों फैफिन जमुना जोंफोर गाज्रि मोना दे नाङा दे आब' आं थांफिनला लागिबा आङो थिलुमोन फैबाथाय फैसिगोन आयु मा एसे अख्रा नोङो आं जेबो अख्रा नङालै आब' नोंसो अख्रा आं थाया होनबाबो नों थानो लुबैबाय थादों बेनि थाखायथ' आं सिरि सिरि फैखुमाबायना दे जेबो नङा दे थिलुमोना फैबाथाय नोंबो फैबानो जाबाय आंबो थांगोन थेवब्लाबो नों बेफोरबायदि थांनाङामोन ना जों हारसिं आब' जेबो नङा दे आब' दोनथ'नोसै दे दोन रावनोबो जिउआव असान्थि होनो गोसो गैया मा मोखांखौ लानानैलाय आंलाय मिनिसोरांमोननि न'आव थाबाय थानो दे साइस गैया फाइस गैया रावजोंबो फसायजाया दुखु मोनो आंबो मानोना आंबो सासे मानसिसो जिउआव ना हाजार हास्थायबाबो आं रावखौबो मोनखायानो आं मिथिगौ मानोना बिदिनोखा आंनि जिउआ पापि थैबाबो जायो आङो नाथाय थैनोबो रोङा